Hi everyone, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङै दङ इसोरनि अनावहाय। ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। ओमफ्राय नैबे भिडिअआ आं सिगाङावहाय न'आव थानाय समाव भिडिअ लानायमोन आरो जोंना गियाना बिदिनो हारसिंनो लोगो गैयालासिनो हारसिंनो बिदिनो गेलेबाय थायो आरो जेसिबिफोरजों जिखुनु गेलेग्राल' नांगौ आरोना बेनो। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ मेम'रि थाथोंसै होननानै आङो दिनैहाय आपल'ड होनाय जादों आरो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। नों दहाय बानायनाय बायदि बे साखायाव बेखौ दोन ओं बेखौ ओं बेयाव हो औ दासो जादों आरो बेखौबो बैखौ खालामदोलाय दे जाबाय दे ओमफ्राय बेखौ नंला बै मोनसेखौसो ओं बेखौ ओं सायाव होदो दे गारि बानायदो जाबाय दे नारलाय ओरै नारबो ओरैजाय नै बिथिंजाय आंनिथिंजाय नारबो बेखौनो बैखौसो गोजौखौ बेखौ नारबो गियाना हायोलै बानायनो ना गोजौ जाबाय बे गारिया गोजौ जाबाय माबा जानोनो थांलाय ओंखाम जानो लेवार जानो लेथ्रा फेथ्रानो लेवारखौ जायो जाम्बा गथ'आ नै जोंना थेरेना थालिरसो जाबावो ना थेरेन नै थेरेना थालिर जादों आं जानायखौ जाबावसिनसै बेलाय जाबावबायसो ओं बिनि बेगरखौ जादों थालिर आथियानि बेगरखौ जादों जानो याल्लो मोननोसो नामा बे थालिरा फिथा जानोबानो अरखालाय मानो हाबालाय दे खारदो गारि फिसा आयु मा गारि बेलाय ट्रेनसो नामा मोनसे थालांबाय ट्रेन फिसा ट्रेन गिदिरा अबे ओमफ्राय बे जेसिबि गिदिर खारदो गोथावहाय आं दौगोन न बेगरखौ दौआ आङो न बेगर नङा बेखौ गार न आं बेगरखौ गारगोन न होलाय बिलाय न थेरेनाबो जाबाय थादों न र' न'हाय बे फिसाखौ जा नैबे फिसाखौ गोथावथो न' नै फिसा जालाय नों बिराद गोथाव मोनखागोन न' मोनो आङो बिदिखौ मोनोहाय न' मोना आं